Alright guys, जोंनि बड'लेण्डनि बर'फोरनि burning issuesफ्रा मा? Bodo Accord implementation, this is just one of them. बेनि अनगायैबो जोंहा गोबां इसुफोर दङ। 2014 निफ्राय 2024 सिम हमनानै लादो 2024 सिम दिल्लीयाव लक सभायाव जोंनि रिप्रेजेन्टेटिभ गैयामोन। बर'फोरनि रिप्रेजेन्टेटिभ गैयामोन। बड'लेण्डनि रिप्रेजेन्टेटिभखौ गुबुन सासे मानसियासो रिप्रेजेन्ट खालामदोंमोन। बियो मोनसे रागा जोंथाव आरो लाजिथाव बाथ्रा। 10 years 2014 to 2024 no representation. This is very surprising. जाहोना मा? What is the main reason? Main reason जाहैदों जोंहा खौसेथि गैया. That's it. Now, fortunately, in 2024, Shri Joyanta Basumatary देरहानो हादों क'क्राझार कनस्टिटुवेन्सिनिफ्राय। मारै देरहाखो? UPPL दोलोआ BJP दोलोजों एलायन्स जानानै देरहाहोदों जयन्त बसुमतारीखौ। That's fine. Now, जयन्त बसुमतारीया जोंनि थाखाय मा हाबा मावदों? मोजां हाबा मावखो ना गाज्रि हाबा मावखो? बिथाङा दिल्लीयाव जहैनानै बर'फोरनि सोमोन्दै बड'लेण्डनि सोमोन्दै लक सभायाव पार्लियामेन्टआव मा बुंखो? मा होखावखो? 125th एमेन्डमेन्टनि सोमोन्दै बिथाङा मा बुंखो? बड'लेण्ड एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सोमोन्दै बिथाङा मा बुंखो? मा इसु लानानै बिथाङा पार्लियामेन्टआव होख्रावखो? बिथाङा बर' रायजो राजाफोर लुबैनाय बायदि खामानिखौ मावनो हादोंना हायाखै? नोंथाङा साननानै नाय। Let me help you. I'll help you. I'll help you with two set of data. आं नोंथांनो मोननै डाटा फोरमायगोन। These are two sets. मोनसे माने मोननै डाटा सेट्स। मोनसे डाटा सेटआनो जाहैदों इनसाइड द पार्लियामेन्ट। पार्लियामेन्ट सिङाव जनानै बिथाङा मा बाथ्रा बुंदों, गभर्नमेन्टखौ माबायदि नारसिनदों, माबायदि होख्रावदों, बे मोनसे। गुबुन मोनसेयानो जाहैदों आउटसाइड द पार्लियामेन्ट। पार्लियामेन्टनि बाहेरायाव मिन्स आन्डारग्राउन्ड। बर' रायजो राजाफोरनि गेजेराव बिथाङा मा प्रजेक्ट मावदों, मा डेभेलपमेन्ट वार्क मावदों, मा डेभेलपमेन्टेल खामानि मावदों, जोंनो बिथाङा मा खामानि मावनानै होखो, मा प्रजेक्ट मावनानै होखो, मा डेभेलप खालामखो, बेनि सोमोन्दैबो आं डाटा लाबोगोन। नाउ बे मोननै डाटाखौ नोंथाङा डिसिसन लादो whether जयन्त बसुमतारी is doing a good job or not. Please keep watching. All right, now coming to outside the parliament activities. पार्लियामेन्टनि बाहेरायाव बिथाङा मा एक्टिभिटी मावदों? That means on the ground रायजोफोरनो मा मावनानै होदों बेनि सोमोन्दै आं डाटाखौ फोरमायनि। Okay. Under MPLADS schemes बिथाङा प्रोजेक्ट मावनो लादों 8,87,22,000 projects. Big number. Okay. बिथाङा मोनथाम डिस्ट्रिक्टआव हाफ प्रोजेक्टफोरखौ मावनो आखायाव लादों। बाक्सा डिस्ट्रिक्ट, चिरां आरो क'क्राझार। क'क्राझारावनो बयनिख्रुइ बांसिन इनभेस्टमेन्ट बिथाङा खालामनो नागिरदों। क'क्राझाराव बिथाङा 4,04,42,000 नि प्रोजेक्ट मावगोन, which is actually 45.58% of the total project cost, total investment. बेनिफ्राय सेकेन्डआव दङ जोंहा चिरां डिस्ट्रिक्टआव बिथाङा इनभेस्ट खालामगोन 3,88,80,000 and it is 43.82%. Good amount. बेनिफ्राय जोंहा लास्टआव दङ बाक्सा डिस्ट्रिक्टआव 94 लाखनि प्रोजेक्ट मावगोन, which is 10.59%. Overall, it looks good. बिथाङा MPLADS स्किमनि रां मोननायफोरखौ मोजाङैनो बाहायनो हादों होननानै आं सानो। नोंथाङा मा सानो? कमेन्ट सेक्सनाव लिरदो। Okay. Now, in terms of project status, गासिबो प्रोजेक्टआनो जाजोबाखै एबा स्टार्ट जायाखै। Okay. मोनथाम स्टेटास दङ। ongoing जायफोर प्रोजेक्टफोरा जागासिनो दङ, बेनिफ्राय दङ सेंक्शन, प्रोजेक्टआ सेंक्शन जाबाय, स्टार्ट जाथ'वाखै, आरो अनसेंक्शन, डेफिनेटलि सेंक्शन जागोन। देयर इज नो डाउट अबाउट इट। नाउ ongoing प्रोजेक्टफ्रा 65 लाखनि खामानि जागासिनो दङ। सेंक्शना जाबाय अलरेडि 1,68,92,000, बेनिफ्राय अनसेंक्शना जाहैदों 6,53,30,000। सेंक्शन जागोन, देयर इज नो डाउट। अलराइट। नाउ बिथांनि बे MPLADS स्किमनि
रांफोरखौ बाहायनो हानायखौ कम्पेयार खालामनो नायोबा in Assam all the MPs in Assam आसामाव जोंहा 14 MPs दं राइट बिसोरनि गेजेराव जुदि कम्पेयार खालामो MP means I'm talking about only the Lok Sabha MPs lower house MPs upper house नि बाथ्राखौ आं बुङाखै राज्य सभानि बाथ्राखौ बुङाखै आं लक सभानि MP फोरखौ कम्पेयार खालामनानै नायोबा in these aspects I mean MPLADS scheme aspect को compare खालामनानै नायोबा नोंथाङा नुगोन Joyanta Basumatary is actually at the top. He is the number 1. Number 2 आव दङ जोंहा प्रद्युत बरदলৈ. Number 3 आव दङ जोंहा गौरव गोगोई. So I am proud of him in this particular case. He is doing a good job. That is what I am saying. What do you think? Please let me know in the comment section. All right. बिथाङा पार्लियामेन्टआवबो गोबां एक्टिभिटी खालामदों. There are 3 categories. Questions, then special mention, आरो speeches. बिथाङा 54 questions सोंथि 54 questions in the last 16 months. This is remarkable, बाख्नायजाथाव. बेनि अनगायैबो special mention very urgent issues. Immediate attention is required from the ministries. Okay, there are 5 of them. बेनि अनगायैबो speeches in the parliament. 13 speeches. बिथाङा होदों 13 speeches parliament होदों. Many some of the speeches today we'll listen to. All right. Now to start with, special mention. I'll just read out one by one. Regarding re-establishment of TB Relay Center, which has been closed since March 2022 at Kokrajhar. Regarding mobile connectivity in Kokrajhar, then regarding funds for development of border areas. Very good. Regarding request to resume train services which were stopped during COVID time along with need for renovation work. This is very, very urgent. Then request to restart Rupsi Airport in Kokrajhar constituency. This has been done. Air services have been made. Okay. So these are special mention. Now we'll move on to written questions. Liernani hane questions parliament sangnai minister ko sangnai. Okay. I'll just read out some of them. There are 54. I cannot read out all of them. I'll just read out some of them. Development of Rupsi Airport. Rupsia resumed of investment visa. Now we need to develop, right? We need to expand the size. Second one, rail coach factory in Kokrajhar Jaya. It is already spoken by the railway minister. Okay. Shortage of ITIs in Bodoland territorial region. Arsenic affected habitations in Assam. KZBVs in Bodoland territorial region and NER. Production capacity of Bongaigaon refinery in Assam. Yes, we need to increase that. Okay. Groundwater level in Bodoland territorial region. It's at a good. I have seen the question. I have seen the answer also. The BTR region now groundwater ni problem here. Okay. Development projects in Bodoland. Yes. Primary health center in Bodoland. Yes. Road construction in Bodoland Territorial Council region in Assam. Actually, base Sankhya Omanship Lamani Batal National Highway near the Bhutan border. Natai Bay Highway ko banene janai nuwa hanane ministry ni, right? Reply feeding. Okay. Then spread of malaria in Bodoland Territorial region. Then rail coach factory in Kokrajhar. 2 times he has asked the same questions. बिथाङा सोंदोंमोन 4 डिसेम्बर 2024 आरो बिथाङा बे कुइसनखौनो आरो सोंबावदों 6 अगस्त 2025 बे जाया बासबारियावसो वागन वर्कशप बानायनो नागिरदों वर्कशप दे फेक्टरि न वर्कशप रिपेयरिं वर्कशपसो बानायगोन बासबारियाव अके अलराइट दानिया बिथां बुंनाय माखासे स्पिच दङ पार्लियामेन्टआव बेखौबो एसे खोनासंनि फार्स्टआवनो दङ जोंहा
125th Constitution Amendment खौ लानानै बुंनाय बिथाङा बुंदों बे amendment जुदि पास जायोब्ला 6th schedule नि पावार बारायगोन. It will have financial power and autonomy. नोंथाङाबो एसे खोनासं. Complete कीजिए 30 seconds please. Sir, 30 please. seconds. Sir, I hope that if the proposed 125 amendment is passed along with the amendment in Article 280, the sixth schedule will be strengthened with considerable financial powers and autonomy to administer governance effectively in the councils. Thank you. Sir, Thank you. sir, Sri Umesh please, sir. Patel. Please, sir. Sir, 1 minute, sir. No, Sir, please. I must Conclude, express please. my gratitude to our Sri Umesh Patel. Second speech ane direct transfer of fund to BTC government. बिथाङा Prime Minister को request खालामदों. BTC government नि थाखाय development खामानिनि थाखाय जायफोर fund फैयो बेखौ direct to BTC government नो हरनो थाखाय बिथाङा request खालामदों. Central government को आरो Prime Minister को request खालामदों. नोंथाङाबो एसे खोनासं. नॉर्थ ईस्ट के 8 राज्यों की संभावनाओं को देख इस दिशा में पहले अष्टलक्ष्मी महोत्सव का आयोजन किया गया है. पूर्वोत्तर के विकास के साथ साथ सरकार ने देश के पूर्वोदय यानी पूर्वी राज्यों के सर्वांगीण विकास की कार्य योजना पर काम शुरू कर दिया है, जिससे रोजगार के नए अवसर भी उपलब्ध होंगे. मैं माननीय प्रधानमंत्री जी से अनुरोध करूंगा कि मेरे बोडोलैंड क्षेत्रीय परिषद के विकास के लिए भेजी जाने वाली राशि सीधा बोडोलैंड क्षेत्रीय परिषद को भेजने की व्यवस्था की जाए, ताकि बोडोलैंड के विकास में किसी भी प्रकार की कोई देरी ना हो. Third speech is I think Bodoland now tourism industry को develop खालामनो थाखाय fund नांगौ. ओंखायनो बिथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ रिक्वेस्ट खालामदों माखासे फान्ड हरनो थाखाय टुरिज्म इन्डास्ट्रिखौ डेभेलप होनो थाखाय. नोंथाङा एसे खोनासं. उत्तर पूर्व क्षेत्र में पर्यटन को बढ़ावा देने के लिए बहुत सारी संभावनाएं हैं. इसके लिए सरकार पहले से ही ध्यान दे रही है, पर मेरी मांग है कि बोडोलैंड क्षेत्रीय परिषद इलाके में पर्यटन के विकास के लिए अतिरिक्त धनराशि प्रदान करे और यह राशि सीधा बोडोलैंड क्षेत्रीय परिषद को भेजे जाए. All right guys, that's all for today. नोंथाङा जयन्त बसुमतारीनि हाबा मावनायनि सोमोन्दै मा सानो? बिथाङा जोबोद मोजां हाबा मावदों ना? Is he doing a great job? Please write in the comment section. I'll see you again in the next video. Until then, take care. Bye. Thanks for watching.